सासेनि गोदो एसे नांसै माजाबो हांना मोनदों। ओइ माबा पाउलसका। अ नंगौ, आं जायगाखौ मोजां नुवाखै दे, मबेसिनाव? नै बिखिनियाव आं लांगोन दा नोंखौ। अ दे। साहा लोंहोबानो जाबाय। अ दे जागोन, सासे लोगो लानांसै नालाय, माने आं जायगाखौ बारा मोजां मिथिया, आं नुवासै आरो बेखौ, आङो गोजाननिफ्रायसो फैदों होनदों। लामा माने पाका जानांगौमोन बेयाव। पाका जानांगौमोन। मानो पाका गैया जाखो बेफोराव? मिथियालै बेखौ आं। माने जों बेखौबो मोजां मिथिला। नोंलाय बेयाव मा खालामदों? आं बेयाव नैबेफोरखौ एल'नो फैदों। अ नों बेखौ जायोना? आं बेफोरखौ जायो बिराद। गथ' गोरलैफोरासो जायो। गथ'फोरजों गेलेयो। आ बेनि दखाननि मालिका सोर? बेलाय बेनो। अ नोङो मा बायनो फैदों बेयाव? आङो इनिफोरखौ बायनो हायदों आङो बेफोरखौ। बेखौ एल'ना थ'वाखै दे दे बेखौ एल'नांगौमोन। नोङो बे मालखौ नों माहानिफ्राय लाबोयो? हुरसिंगा खाग्रा। माजों लाबोनो हायो नों बेखौ एसेबां गोजौ गोजौ माल? होफायो रे, होफायो। आरो? होफायो। सोर नोंसा बोरायलायो? होफायो रे। ए होफायो। अ नोंसा मालिकालाय? मालिका। मा मावदों मालिका? न' मावदो न'। अ दानिया मिस्ट्रि मावला दा बेलेगाव मावो? मावो। अ नोंथांमोना बेनि दखानाव लैहोर लैहोर माल बायफैदो, आलुबो मोनबावो आरो पियास मोनो आरो मा मा मोनो? गासिखौबो मोनो। आरो थान्दा मोनबावो, थान्दाबो मोनबावो नै, आरो अनेक मोनो, गासैबो मोनो नै। पेकेटबो, गथ'फोरनि पेकेट जानो नांगौ जादोंब्ला नै बेयावबो लांफैनो हागोन। दायो आङो बोरगामि फिल्डआव फैदों, बोरगामिनि फुटबल गेलेनायखौ नायफैदों आरो नै गामि गामि ना मा गामि गामि ना बेलेग गामिनि? गामि गामि। अ गामिनिदों मेच नांदों आरो फैसानि ना मानि ओरैनो? ओरैनो। ओरैनोसो मेच नांदों आरो ओरैनो, देनां हाबासो बेलेग गामिनि बेलेग गामिजोंसो मेच नांगोन आरो दायो बिसोरो ट्रेनिं खालामखादों, ट्रेनिं सोलोंदों। नाय बेसे समायना नायनो मोजां फुटबल। बे गेलेनाया फैसानि नामा ओरैनो? फैसा नङालै। हा? फैसा नङा। फ्रि, गासिबो फ्रि। Just maintain. अ गासिबो होनो मा मा दङ लहाफोरालाय, लहाफोराबो गासिबो दङ बेयावबो दं। नों आदाया बेखौ गेलेनानै नों माबायदि मोनदों? आं गेलेनानै बिराद मेंनाय मोनदों। माहाबाफोर आथिंफोरा सायाखै ना? ए आन्थु आन्थु फेन्दा फेन्दा सादों। दा नों बोलो नांदों ना रेजें नांदों गेलेनो? आं रेजें नांदों। अ नंगौ, हानायालाय खारनो हादों? औ खारनो हायो। आगोलाव खारखायोमोन ना। नोंलाय खैबार गल सोनो हाखो? आं खनसेबो हायासै। अ किपारा हमबाय थायोना। नों आगोलाव गेलेबाय हायोमोन? औ आं बिराद गेलेयोमोन दा। खै बोथोर जाखो? ओइ एबार इमान बोथोर जायाखैलै, इमान बोथोर जायाखै। दा बेयो मा मा गामिनि गेलेदों बेयो? बेयाव बोरै गामिनि गोनजा। अ ओरैनो सोबफोर गामिनि? औ। फैसानि नङा बेयो? ओइ फैसानि खाना बेयाव ओरैनोसो। फैसानिया माब्लासो जागोन? फैसानि जाया बेयाव। ना माब्लासो जागोन? बै फैसानि खेलाया इयाव। अ गेलेमो दे, आदाया बिराद मोजां खुरा बाथ्रा बुंनो हाबाय। नोंनि मुङा मा? आंनिया बेनो। नामखौ बुंलाय। नामखौ बुंनांला। लाजिसो नै, गामिया जाबाय बोरैगाव। नामखौलाय मिथिखायो माथो। गामिया जाबाय बोरैगाव। बिथाङा बेयो फुटबल गेलेनो हायो आरो मोजांबो मोनोनो। दानिखौबो मेङोना। आदा बिसिबां होनो बेखौ?